बे समावहा जों दंफैयो बे दिकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय बे फैयादा गामियावहा दिनै बे फैयादा गामियावहाय दिकियाजुलि बियाबा 24थि बोसोरसालिया बेवहाय हाबाफारि लादों दा बेवहाय जोङो बे हाबाफारिनि सोमोन्दै सिगांग्रोयै मोनथिगोन जोंजों लोगोसे दङ बे दिकियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मोनसार बसुमतारी जोंहा बिथाङा दङ सिगांग्रोयै आं बेखौनो मोनथिनो लुबैयो दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै जों फोरमायग्रोदों सिबिसालिनि लांगोनायावनो जोंनि दिकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 24थि सावरायमा जथुमखौ सानैनि मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों बेनिनो दिनै गिबि हाबाफारि बे गिबि हाबाफारिनि दिनै गिबियावनो जोङो नैबे सिबिसालिनि लांगोनायाव थानाय आर'जसालि बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लादों बेनि उनावनो जों आर'जसालि हाबाफारिखौ बेखेवखांनाय लोगो लोगोनो जोंनि गाहाय लांगोना बेखौ बेखेवदों बेखेवफैदोंमोन जोंनि दिकियाजुलि बियाब बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय अनजालिपारा गामिनि गागि समाज सिबियारि पबित्र गयारि बिथाङा बिथांनि गाहाय लांगोना एबा गाहाय दरखं बेखेवना होनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि नैबे बियाब बाथौ गौथुमनि जौसाङाव खुंफुंजानो गोनां गासै हाबाफारि बेखौ जों मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि मावफुंलांनाय जादों जोंनि गाहाय लांगोनाखौ बेखेवखांनायनि उनाव जोङो बेखेवदोंमोन रुंसारि सम्बल रामसियारि जोंनि दिकियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय बारग' थुनलाइयारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांनि मुङाव जोंनि थान्दै बादानि मुंखौ लाखिनाय जादोंमोन आरो बेखौ बेखेवफैदोंमोन जोंनि हालामनिनो समाज सिबियारि गजेन चौधुरि बिथाङा बेनि उनाव जों बेखेवदों जामुंसालिखौ बेखेवफैदोंमोन जोंहा नैनं हिरिमापुर गामिनि गावबुरा मानोबो समर सिं दैमारि बिथाङा बिनि उनाव जोङो फुंनि 9 बाजिनाय लोगो लोगोनो जोंनि नैबे खुंफुंथायजों लोब्बा लाखिनानै जिहेथु बियाबनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ गामिनि मोनफ्रोमबो गामिनि आसार खान्थिफोरखौ मोनसे खालामनायनि नोजोरजों जोङो फोसावगिरिनि जा मोनसे फोरोंथाय हाबाफारि लादोंमोन बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि गाहाय फोसावगिरि मानबिराद पदुराम कसारि बिथां सारनि फोरोंथायजों जों हाबाफारिखौ जागायनाय जायो दा बिनि सिगांनो जोंनि नैबे फोरोंथाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोङो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानबिराद कमल कुमार मोसाहारि बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन आरो बिथाङा बे फोरोंथाय मेलखौ बेखेवनायनि गेजेरजोंनो जोंनि फोसावगिरि फोरोंथाय हाबाफारिया साननैनि समफारिखौ थि खालामनानै बेखौ कन्टिनिउआसै एबा थाद'नाय गैयाजासे मावफुंगासिनो दङ दासिमबो बे हाबाफारिया जाफुंगासिनो दङ लोगोसे मोनाबिलि 6 रिंगा जानाय लोगो लोगो बियाबनि मावफुं जथुम जागोन बे मावफुं जथुमा जोबनायनि उनाव जोङो 10 रिंगायाव जों मावफुं जथुमखौ फोजोबनानै जोङो बे गिबि साननि गिबि हाबाफारिखौ दोनथ'गोन अखानायै फुंनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो जोङो फुंनि हाबाफारिखौ जागायगोन बे फुंबिलिनि हाबाफारियाव जोङो आर'जनि हाबाफारिजों बेखौ जागायगोन आरो आर'जनि हाबाफारियाव जोङो आर'ज सामलायगिरि हिसाबै जों बियाब बाथौ गौथुमनिनो लोगो नेहाथारि रमेन बर' बिथांखौ बिबान होदों दा बे गोथार हाबाफारियावनो जोंजों आर'जनि बोसोनगिरि हिसाबै जों हांख्रायनानै लाबोजाखादोंमोन बिथाङानो जाहैबाय हादोरसा गयारि बिथाङा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लोगो नेहाथारि बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जोङो 7:30 रिंगायाव जोंनि धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोगोन बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोङो गुबुन बोसोरफोराव बाहायफेरै एबा खालामफेरै मोनसे गुबुन रोखोमनि गोमोथावै जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनो लादों जोङो बिनि गेजेरजों जोंनि बियाबाव थानाय गासै गामिनि दिन्थिथाय लोगोसे जोंनि खौसेथिखौ दिन्थिफुंनो नाजादों जोंनि बियाबाव गासै गं 120 गामि दङ गं 120 गामिनि गेजेराव गोसो होथावनासिन बाथ्राया बेनो 85आवनो जों बांसिनै बाथौ धोरोम सिबियारि
बर'फोरा दङ आरो दा मेजरिटि हिसाबै नायोब्ला जोङो गुबुननिख्रुइ खम नङा जोङो 80-20 होननो हानाय आरो दा बिनि गेजेरजोंनो जोंनि बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनिफ्राय साफा गामिनि आफादगिरिखौ लिंबोनानै जोङो नैबे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जोंनि मानाव गेदेर आफादगिरि हरेन्द्र बसुमतारीजों लोगोसे समानै फिरफिला बिरहोनाय नैबे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों लोगोसेनो दिनै बेसेबांसो थान्दै ज' जाखो दिनै नैबेयाव गासै फोरोंथाइ फोसावगिरि सोलोंथाइ लागिरि हिसाबै बेयाव 80सो सोलोंथाइ लागिरिफोर दङ बेनिफ्राय लाइमोन आरो माइनावनि सांग्रां सावरायमेलाव गासै जोंहा 200सो बाहागो लागिरिफोर दंफैयो जोंहा गामिनिफ्राय फैनो गोनां थान्दै बिथांमोना फैगासिनो दङ दासिमहालागै दा बे हिसाबै नायोब्ला जोंनियाव थान्दै हिसाबै गासै 800निफ्राय 1000नि गेजेराव जागोन बे बुब्लियाव